सासे हिन्जावासो गुबुन सासे हिन्जावनि आखलखौ मिथियो नङा होमबा? हिन्जावफोरनि मोनसे गाज्रि हुदा होनोना अयभास होनो, बेखौ आङो बुंनो नागिरदों आरोना। गाज्रि दामोन खोन्थानायनि थाखाय होनदो। हिन्जावफोरनाव मोनसे ओरैबायदि गाज्रि हुदा दङ। स' गाइस फैलायबाय मोनसे एन्टारटेनमेन्टनि भिडिअ लानानै। बिल्डिं सायाव जिरायनानै भिडिअ बानायदों आङो मोनसे। इम्फल सिटि मणिपुर बेयावनो थानानै भिडिअ बानायगासिनो आङो। बे सहरखौ नोंथांमोना नुनो हागोन एनि उनाव, बेफोरखौ नायबानो जाबाय। सहर बेफोर सिटि गिर्जा बेफोर गासैबो ओरैहाय नायबानो जाबाय। बेफोरो गासैबो इम्फल सिटि आरोना, बेयो गासैबो ओरैहाय गासैबो सिटि गोजा। बैनि मोनसे फ्लेगा हनै एसे गाहायाव जादों आरोना, फ्लेगा एसे गाहायाव डाउनाव जादों। बेफोरो गासैबो सिटि गोजा आरो। बेफोर न'फोरा जाबाय नांलाय खमलायाव देख्लाजोबनाय गिदिर गिदिर बिल्डिं दंमोन आरोना। माने जितु मणिपुराव माने नांलायनाय खमलायनाय जादों, बेनिनो थारमाने बेलेग गुबुन जातिफोरखौथ' बिसोरो होखारबाय नालाय, ओमफ्राय बिसोरनि न'फोरखौ सेफायजोब्बाय आरोना। बेनिफ्राय दरजा, लहा, खोरखि, फालें, सियार, सफा जि मोनो माने बिसोरो बिसोरो सेफायना लांजोबदों आरोना। बिसोरनि माबाखौ सेफायनानै बिसोर मानसिफ्राथ' गैला नालाय, ओमफ्राय बिसोरनि बुस्थुफोरखौनो बिसोरो कब्जा खालामजोब्बाय आरो। ओरैबायदि जादों मणिपुराव। नै गोदान गोदान बिल्डिं लुगासिनो आरोना। नै इम्फल सिटियाव, इम्फल एयारपर्टआव बाहायनो नागिरबाय फाग्लाया। थांगासिनो। स' लोगोफोर, दिनै लाना फैलायबाय मोनसे भिडिअ बाजैया होनदों मा हिन्जावफोरनि बयनिख्रुइबो गाज्रिसिन आखुवा मा होननानै। स' बेखौनो आं खोन्थानो होननानै दिनै बे रिभिउ लादों आरो भिडिअ ना। स' बेखौ बिथांमोना नायलांबानो जाबाय बाजैया मा बुङो। आरो एन्टारटेनमेन्ट खालामनि आंबो बाजैनाव सोंलुआ मा जागोन बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। स' गाइस अब्ला सोंग्रोसै दे बाजैनियाव। बाजै नों माबा मोनसे बुंनो होननाय बाथ्राया मामोनलाय दे खिन्थालाय, जोंबो खोनासंनि मामोन। सासे हिन्जावासो गुबुन सासे हिन्जावनि आखलखौ मिथियो नङा होमबा? आच्छा दासो मिथिबाय बाजै। आरो बुंबावलाय बाजै, मा दंबावो आरो बुंबावनायसै देनाय। हिन्जावफोरनि मोनसे गाज्रि हुदा होनोना अयभास होनो, बेखौ आङो बुंनो नागिरदों आरोना। आरे बाजै, हुदायानो जा बा अयभासानो जा, खोथाखौ बुंग्रोनायसै बाजै देनाय मा बाथ्रा बियो। गाज्रि दामोन खोन्थानायनि थाखाय। आरे बाजै, इयाव गाज्रि मोनलायनांगौ मा दं? खोथाखौ बुंग्रोनायसै। गुबुनखौ गाज्रि मोनबा मोनबाय दे, आंथ' मोनाना। हिन्जावफोरनाव मोनसे ओरैबायदि गाज्रि हुदा दङ, न'नि सकेसाव, बाजै आं लाजियोलै, मा न'नि सकेसाव, न'नि गद्रेसाव, न'नि आलनायाव सेस हिन्जावफोरनि जि जोमजों बुंफबजोबगोन आरोना। ओमफ्राय बेसारा फिसाइफोरना आलनायावबो थानो जायगा मोना, गद्रेसावबो थानो जायगा मोना, सकेसावबो थानो जायगा मोना। ओमफ्राय हिन्जावफ्रा मा बुंगोन? बहाबा थांनो नागिरबा जियानो गैया, दख'नायानो गैया, गस्लायानो गैया होनबावगोन। ओमफ्राय बेसारा फिसाइफोरा मा गांसे लंपेन्टखौनो बोसोरनै गाहाम, बोसोरथाम आरो नोंनियालाय बाजै, नोंनिया थानानै गैया होनग्राया। अब्ला नोंनाबो बाजै सकेस, गद्रेज आरो आलना गासैबो बुंजोबनाय आरो ना। अब्ला नोंनाबो बाजै माने जागा गैला आरोना दोननायावबा जायगायानो थोआ, न'आनो जिजों बुंफबजोबगोन। ओमफ्राय बहाबा थांनो नागिरबा जिखौनो मोना गानलांनो। बिदि जायो हिन्जावफोरनि आखला। आंथ' बेफोरनि बागै मिथियालै बाजै। नंना नङा? कमेन्ट खालामहर दे। हिन्जावफ्रा खालामाबाबो फिसाया खालामहर, सोरना आलनायाव जि दोननो जायगा मोना। आं कमेन्ट खालामालै बाजै, हिन्जावा मिथिबा बांसिनसो बुगोन। आं कमेन्ट खालामालै बाजै, हिन्जावा मिथिबा बांसिनसो बुगोन। सोरहा गद्रेसाव जायगा मोना बिसोरो खालामहरनो हागोन। स' लोगोफोर,
बिदिनो एन्टारटेनमेन्ट भिडिअखौ मालाबा मालाबा आपडेट खालामबाय थागोन आरो खायसे अफिसियेल इनफरमेसन फैबाथाय बिनि थाखायबो आपग्रेड भिडिअ होगोन बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम लोगोफोरनिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय पूर्ण ब्लग पिबि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम गोसो गुदुङै आंनि गोरबोनिफ्राय हांख्रायनाय रिकुवेस्ट खालामनाय जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो शेयार कमेन्ट भिडिअखौ खालामो आरो जेसेबां हायो नोंसोरनि सापर्ट नांगौ नोंसोरनि सापर्ट मोनोब्लासो जों खायसे भिडिअफोरखौ आपडेट खालामनो गोसो गुदुं जानानै फैगोन बिनि थाखायनो रिकुवेस्ट खालामो जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो भिडिअखौ जेसेबां हायो शेयार कमेन्ट खालामो बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामो आरोना स' दिनैनि बेखिनि एन्टारटेनमेन्ट भिडिअखौ लानानै आं दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय स' टिल देन किप वाचिं एन्ड किप स्माइलिं थेंक्स फर वाचिं